दिनै माने दिनैनो फार्स्ट जोंनि रायमना हाग्रामाखौ थांनाय समाव जेब्ला जोङो नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयारेसन होयो बेनि उननिफ्रायनो जोङो नाजाबाय दङमोन प्रिन्स एरियानि साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो लोगो हमनानै बे ओनसोलखौ माबोरै जौगाहोगोन आरो बे हाग्राखौ जोङो लाखिनानै जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो माबोरै संग्रिखांफानो हागोन बेखौ लानानै जोंनि बे प्रिन्स एरियानि गासैबो एनजिअनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थाबोदों आरो थांनाय दान मोनसेनिफ्राय जोङो खोब स्ट्रंलि बे खामानिखौ मावदोंमोन जायनि जाहोनाव दिनै 57 सा जोंनि सिखारिफोरा जायफ्रा बेखौनो थांना थानायनि राहा लामा हिसाबै लादोंमोन बिथांमोना दिनै आखाइ दैखांफैबाय आरो बे जोंनि थाखाय खोब मोजां रादाब मोनसे समाव थांनाय 17 बोसोर बा बिनि सिगांनि बोसोरनिफ्रायनो हाग्राया बिफां लाइफाङा बे हालामाव थानाय जिब जुनारा दुखुनि मोदैखौ बोखारदोंमोन नाथाय दिनैनि समनिफ्राय बे रायमना हालामाव थानाय नेशनेल पार्कआ रायमना नेशनेल पार्कआव थानाय गासैबो बिफां लाइफां गासैबो जिब जुनारा दिनै सुखुनि मोदै बख'नो हासिगोन बा सुखुनि मोदै गहोनो हासिगोन थांना थानायनि राहा लामाखौ जोंनि बिटिआर सरकारा आखायाव लादों आरो बेखौ नोंथांमोना लासैनो नुलांबाय थागोन बिथांमोननि पारमानेन्ट थांना थानायनि राहा लामाखौ होनो थाखायनो जों थियारि जानानै दङ।